हेलो लोगोफोर स' दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ फिन खुलुमनाय बावहरनाय जाबाय बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअनि आपडेटआ जादों आन्दो बर' भिडिअ बे फैगासिनो दङ बे भिडिअआव फावखुंगुर महरै मिथुराज आरो फावखुंग्रि महरै मृदुस्मिता आरो हास्थाय बसुमतारी बिथांमोनखौ नुनो मोनगोन बिथांमोना बे आन्दो बर' भिडिअनि ट्रेजारखौ बिथांमोना मिथु बर' YouTube चेनेलाव होबाय नोंथांमोना YouTubeआव थांनानै नायहैनो हागोन बिथांमोना बे भिडिअखौ मोनसे रमान्टिक भिडिअ महरै लाबोगोन नोंथांमोना नायनो हागोन स' बेनि भिडिअखौ बिथांमोना डेटखौ होथ'वाखै बिथांमोना माब्ला बे भिडिअखौ आपल'ड खालामगोन स' नोंथांमोना नेथ'दो साननैसो जुदि आपल'ड होयो नोंथांमोना बे मिथु YouTube चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बाय बाय